जों बोसो संस्कार आबोद दं जों जे दाबो बजाराव दंखा दाबो अनेक बुनि जाति आगक थामैका दाबो बिगियान जुग दाबो बक्या मंगलसे स्पेस स्टेशन खायनाय दंखा दंना साना जाखाय दंखा जोंखे दाबो कर'ना जारहबो सामाजिक निबागे बाय बुलायनाय दंखा बाय बुलाया बुमा बोसा बुलायनाय खोथारियां दंखा तामो अ सेकालनि अबबा दिलायो जागा आं खोनायाखौ आज पर्यन्त सेकालनि कुनु प्रुफ बुंखा कुनु बिचारं खां नुगियाखौ आं अनेक खोनाका सेकालनि बरं बोथारमति केबा जेल 8 বছর 10 বছর खादिबो मा दंखा आबाय घटना ताबो सलितो जे जागामो जे कुनु बरफोन खायतुं सासपेक्ट खायतुं बनो थाइनु खायमेयाबले नांगे बिनि बागे आइन दङ एलाका बासि दङ प्रतिबेश दङ बो फुनु फुंता बजागा जों तामुंखा हा किन्तु आं दिनावबो बसानताय जा रिपिट के सानमो सिङा चिनि हारिमेनि मान सन्मान आनि बाबुनि न अपमान खायमेनि आनि बाबु थैथा जागाव दिने गा 98 थियो प्रथम जुट सरकार फाइपुरो आनि बाबु 10 বছর कैबिनेट मिनिस्टार दंलाखा अबनि अपमान अब जे मानहानि दिनै बायबो जों दा ससाइटि दंनाबो जालान दंखा जोंना बरफ गोबां बरफ फुनखाय दङ मेसेज दङ जों दनां जाना जों दनां सुका जेबाबो बरफ भाइरेल खायका आबनि जों प्रतिकार नायो एवं आबनि दायबत्व साबनानै दाबो आंबो मंथिन सोंनामो सङो दायबत्व नाना नांनाय जों मानहानि केस खायनाय आबो नो डाउट एवं इदानि सिङाव खायनाय केस खायनाय बर आं रोंमा दंखा बर फुनुक्तुं बर सोलों फुनुक्तुं बजा थांगे रोंखा बस थां सोलोंखा बर साना नांनाय ब्ले आं साखै दंयाब्ले आं जेबाबो किछु भिडिअ बंनि भाइरेल मा नायखा मना হয় যেমন বুমা বসানো ফক্তি সারো সেকাল কলমানি ন সেকাল লবমানি ন জিনিস বা অসাই বনজে গসিরি মায়াবলে হ্যাঁ বাকি জেনে খাগার সাবতম পর নকাইছেন বরমান এমন জানো খাইকা যত জবাব নানাय सोंनाय उंकुलुं बरफमान हाँ फेस टू फेस करे तामु संका बर साबो खाय साबो बुं फाक्या आनामा आं बर बजे बदिन तंग बर बुनि बसाबते कायमा जारा बसिं अटेंड करे बंग बुलायमा जारा अटेंड करे बर बाय बेजे कुनु जागा बिबाद दं नाय दं का बुंनि व्यापार किन ओंमा पर जों खानाव जों स्टेशन बुतंग जेहेतु आबो तुंगिनि मेबले स्टेशन तंखाय बा नखला गायसन नक तंखाकाय तंफन मा खामबा बरान सासपे बा खायमा खामो आसिनि दंग जत बरफसे आगुतला सिपंजा हा पिजां मासेसं जेतु साख्रि खायने मान गाबो तंगन सम्भवया एवं ए बेपारन आं ताबसे कमनाय जे अ पेपर जों सरकारनो मकयने अबन सुस्त बिचार नांथुं अबाहाय घटना न सेलमसिना गै जाखानांथुं एवं अबन एकदम करा एक्शन नांथुं आं जनगण मकयने अबाहाय घटना न जत दलबद्ध मिलिउई बंनि प्रति दिक्कत मा जानांनाय नास्टिं मा जानांनाय एवं आबुंनि आखाय दिनै अनेक बर बोरै जेराय बसाय करि रान्दिजों मा जाव একটা রান্দি বলি নগ্ন সকালে বুনে চিং খাও আতিং থামতে নুবনি রাখো আবাহাय বড় রং ন আমতে বহুত ঘটনা দङ তিনি আমতে বুথার জাকা তকসার জাকা হ্যাঁ কোন সমস্যা সমাধান করে কিন্তু যে থিকা বিনি বসাপতি রকম বহুত কষ্ট কথা চলি দङ অ দাইনি অপবাদ সেকাল অপবাদ দিদি